बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बयखौबो जय मसीह अनजाग्रा प्रियफोर दिनै बिसेस टपिकआव बाथ्रा सावरायनो होननानै फैदों। बे जाहैबाय जोंनि ख्रिस्टियान लिडारफोरनि बुंथिगिरिफोरनि माखासे कमन मिस्टेक्सफोरखौ आङो लानानै फैदों। जेरै पास्टर, जेरै दैदेनगिरिफोर जाफोरा इसोरनि बोसोनफोर लाबोयो, बायक'फोर होयो, मण्डलिखौ दैदेनो, बिथांमोननि माखासे गिर्जा न' सिङाव जानाय इसोरनि बोसोन होनाय समाव मिस्टेक्स जानाय आरो माब्लाबा सम थाबायनायाव थानायाव माखासे मिस्टेक्सफोर जानाय, जिखौ जोङो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा सुद्रायनानै लानो नांगौ, बेबायदि मिस्टेक्सखौ दिन्थिनानै होनो नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो नोंथांमोना साननो नाङा जे नोंलाय बेसेबां गोरोंथो, जेरावहाय जि बाथ्राखौ बुंनो नाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों होननानै हयथ' सोरबाया साननोबो हागौ। बेनि थाखाय आंनि निमाहा बिगोबाय। आं गोरों नङा, आंबो सासे सोलोंसा एबा आंबो सासे सोलोंग्रासो। नाथाय बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंनि मण्डलिनि बेक्ति फोथायारिफोरानो बाथ्राखौ बुङो। जोंनि पालकआ जाथारा, बेबायदि सोदोबखौ जों खोनायो। जोंनि पालकआ बे बिसयाव थिग नङा होननानै गोबाङा बुङो। जोंनि पालकआ बेबायदि बाथ्रा बुंनायाव मोजां नङा होननानै जोंनि फोथायारिफोरानो बुङो। दा बेनिनो फिननाय हिसाबैसो जों जेन जोंनि गोरोन्थिखौ जों जेन नुयो आरो जों जेन फोसाबनानै लानो हायो, बे ओंथिखौ लानानैसो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जेन जोंनि ख्रिस्टियान लिडार्सफोरनि, बुंथिगिरिफोरनि, स्पिकार्सफोरनि माखासे गोरोन्थिफोर जेराव पास्टरफोरा खालामो आरो जायफोरा बुंथिगिरिफोर बिथांमोना हयथ' खालामो। दा बेवहाय नोंथांमोना बे बाथ्रायाव दङना गैया बेखौ नोंथांमोना गावनो मोन्थिगौ। खालि आङो बुंलांनोसो नागिरदों। हयथ' गोबां पास्टरफ्रा थानो हागौ, गोबां पास्टरफ्रा थायाबो जानो हागौ। गोबां बुंथिगिरिफोरनियाव बे जिथु बे प्रब्लेम्सफ्रा गैयाबो जानो हागौ, सोरनियावबा थानोबो हागौ। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। मोनफ्रोमबो गोरोन्थिनि बिसय सावरायनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे सानोब्ला शेयार खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि मण्डलिनि दैदेनगिरिफोरनि, डेट मिन्स दैदेनगिरि होननाय लोगो लोगोनो जोङो सेथियावनो पास्टरनियावनो थांग्रोयो। दा बेवहाय आङो पास्टर सोदोबखौनो बांसिन बाहायनोसै, जेन आंखौ बुङाखै होननानै दासान। नाथाय बेयाव जायफोरा गोग्लैयो केटेगरियाव बिथांमोना गावखौ साननानै लागोन आंबो बेयाव लोरबांथि दङ होननानै। सेथि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि एबा पास्टरनि गोरोन्थि बेनो जाहैबाय टाइम मेन्टेनेन्स। गोबां दैदेनगिरिफोर दङ, गोबां पास्टरफोर दङ। जोंनि गिर्जाया मोनसे समाव थि खालामनानै लाखानाय गिर्जा जायो, सोलियो। सोरनिबा गिर्जाया 9 बाजियाव जानो हागौ, सोरनियाबा 10 बाजियाव जानो हागौ, सोरनियाबा 9:30, सोरनियाबा 10:30, 11 बाजि। मोनसे थि समाव गासैनिबो गिर्जाया सोलियो। नाथाय जोङो गोबां समाव नुनो मोनोदि माखासे दैदेनगिरिफोर, पास्टरफोरा जिबायदि समाव फैनो नांगौ बेबायदि समावनो फैया एबा फैनो हाया। जायनि जाहोनाव गोबां समाव फोथायारिफोरा नेनो गोनां जायो आरो नेनानै मेंग्लियो। पास्टरखौ नेनानै मेंग्लिनानै माखासेफोरा बायो, खुलुमनाय सिबिनायाव गोसो होनो हायै जायो, कनसेन्ट्रेट होनो हायै जायो। जायनि जाहोनाव जोङो बे प्रब्लेमखौ, जेंनाखौ नुनो मोनदों। जे समाव इसोरनि बोसोना सोलिगोन बै समहालागै थाहैनो हायै जायो। मानोना फोथायारिफ्रा 9 बाजियाव फैदों, नाथाय पास्टरा फैदों 9:30 अब्ला आधा घन्टा 30 मिनिटखौ नेनानै थानो गोनां जाबाय, ओरैनो समखौ बारहोनो गोनां जाबाय। दा बेयावहाय जोबनाय फारसे बरिंनेसआ फैनो हागौ एबा गोबां फोथायारिफोरनियाव बे फैयो। दा बेयावखायनो गिर्जा जोबैनि सिगाङावनो माखासे मानसिफोरा ओंखारलांनायखौबो जों नुनो मोनदों। बेयावखायनो साफ्रोमबो लिडारफोरनि थाखाय टाइम मेन्टेनेन्सआ गोबां गोनांथिथार। जोङो अनजाग्रा प्रियफोर इसोरखौ नुनो मोनदों। इसोरा सम बायदि गासै खामानिखौ मावदों। इसोरा जेब्ला पृथिबीखौ सोरजिदोंमोन, गासैखौबो सोरजिदोंमोन, बै समाव सानसे, साननै, सानथाम, सानब्रै, सानबा, 6 सान, 7 सानाव गासैखौबो सम बायदियै बियो सोरजिनानै फोजोबदों। दिनै समा जोंनि थाखाय सना। जों बेखौ बायफिननानै मोना, थांनायखौ नागिरनानै मोना। जोंनि बेसादा माबा मोनसे गोमादोंब्ला जों बेखौ नागिरनानै मोननो हागौ। जोंनि थाइसे थाइनै फैसा गोमानायखौ जों नागिरनानै मोनगोन, नाथाय सम थांनायखौ जों मोनफिना। दा बेयावहाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा, पास्टरफोरा समखौ रेसपेक्ट खालामनो रोंनो नांगौ आरो सम बायदि सोलिनो रोंनो नांगौ। सम बायदि सोलिनाया जोंखौ आशीर्बादाव गोबां खोख्लैगोन। डेट मिन्स आशीर्बाद लाबोनायाव बियो गोबां गोनांथि रलखौ खालामगोन। नैथि बाथ्रा, पास्टरा इसोरनि बोसोन होनाय समाव बेसेबां एक्टिभ, बेसेबां सांग्रां। बेयावहाय आङो बे बाथ्राखौ लाबोनो नागिरदों। नंगौ, साफ्रोमबो पास्टरफोरा, इसोरनि बोसोन होग्राफोरा इसोरनि बोसोनखौ मोजाङै होयो, बेयाव डाउट गैया।
गोनो गोथो गैया मानोना इसोरनि आत्मानि गेजेरजों गासै बाथ्राखौ लानानै फैयो नाथाय माखासे पास्टर माखासे दैदेनगिरिफोर दोङो जेरावहाय इसोरनि बोसोन लाबोनाय समायाव गावनि मेगनखौ फोथायारिफोरनिथिं नायहरनो रोङा बियो पास्टरनि मिस्टेक फोथायारिफोरा बाथ्राखौ खोनासंदोंना खोनासङाखै फोथायारिफोरा उन्दुनानै दङ ना माबा मोनसे खामानि मावनानै दङ बेफोरखौ नोजोर हरबाय थानो रोङा जेरावहाय बियो बहाबा बाइबेलाव नायनानै थाबाय थागोन बहाबा खायलेङै नायगोन बहाबा गोजौथिं नायगोन बहाबा गाहायथिं नायगोन माखासे पास्टरफोर दङ इसोरनि बोसोन लाबोनाय समाव बेबायदि जानानै थायो बे मोनसे पास्टरफोरनि गोरोन्थि अनजाग्रा प्रियफ्रा जोंनि बुंथिगिरिया इसोरनि बोसोन बुंनाय समाव जोंनि मेगना साफ्रोमबो बिलिभार्सनियाव थांनो नांगौ इसोरनि बोसोन बुंग्रा व्यक्तिजों आरो खोनासंग्राजों कमिउनिकेसन थाबाय थानो नांगौ जों जुदि जोंनि बुंथिगिरिया जुदि जोंनि पास्टरा जुदि बिलिभार्सफोरजों बै फोथायारिफोरजों जुदि कमिउनिकेसन थायाब्ला बियो जुदि गोजौथिं नायखोदावनानै इसोरनि बाथ्रा बुंबाय थायोब्ला बबेबा साइडजों बाथ्रा नायनानै बुंबाय थायोब्ला सोरबा हौवानिथिंल' हौवा साइडआव जायफोरा जिरायदों बिसोरखौल' नायोब्ला आइजोनिथिं नायाखैब्ला आइजोथिंल' नायबाय थानानै हौवाथिं नायाखैब्ला बे कमिउनिकेसना मोजां जानाय नङा दा बेयावहाय बेफोर जाहैबाय कमन जोंनि पास्टरफोरनि बुंथिगिरिफोरनि माखासे प्रब्लेम्सफोर जेंनाफोर दा जोंनि दैदेनगिरिफोरा पास्टरफोरनि जिथु इसोरनि बोसोन लाबोनाय बै इसोरनि बोसोन लाबोनाय समायाव साफ्रोमबो बुंथिगिरिफोरा साफ्रोमबो पास्टरफोरा सोरनिथिं नायनो नांगौ बिलिभार्सफोरनिथिं फोथायारिफोरनिथिं नायनो नांगौ आगदा आगसि जेरैथिंबो थांबाय थानो नांगौ खोनासंग्राफोरा बेसेबां कनसेन्ट्रेसन होदों बेसेबां मोजां गोसो होनानै खोनासंदों बेखौबो बुंथिगिरिया थर खालामनांगोन सोरबा जुदि थेन्थ'नानै दङब्ला सोरबा जुदि माबा मोनसे बाथ्रा सावरायनानै दङब्ला सोरबा जुदि इन्टारेस्ट होआखैब्ला बेफोर गासैखौबो थर खालामनांगोन जुदि इन्टारेस्ट होआखैब्ला माबायदि बाथ्रा बुङोब्ला इन्टारेस्ट होगोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ थर खालामनांगोन अब्लासो सासे मोजां बुंथिगिरि मोजां पास्टर जागोन थामथि मिस्टेक्स बेनो जाहैबाय इसोरनि बोसोन होनाय समायाव समखौ जुदि मेनटेन खालामनो रोङाब्ला बेबो जेंना बेबो प्रब्लेम जेब्ला इसोरनि बोसोन होयो इसोरनि बोसोन होनाय समायाव गोबां बुंथिगिरिफोरा माब्लाबा समखौ नायालाबानो समखौ सेट खालामनानै लायालाबानो 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा बेबायदि मेसेज होग्रा व्यक्तिफोरबो दङ अनजाग्रा प्रियफोर जेसेबांखि गोलाव बाथ्रा बुङा मानो जुदि खोनासंग्राफोरा जुदि गोसो होआखैब्ला बुंनायनि मुलाम्फा जानाय नङा दा बेयावहाय जेसेबांखिनि समाव नोंथाङा मेहेर गोनां इसोरनि आत्मानिफ्राय फैनाय जिथु राव दङ बे रावखौ बुजिहोनो मोनथिहोनो नाजागोन बेसो बेस्ट नोंथाङा 20 मिनिट इसोरनि बोसोन लानानै फैदों बे 20 मिनिटाव खोनासंग्राफोरखौ बुजिहोनो नाजानो नांगोन बिथांमोना बुजि मोनदोंना मोनाखै नोंथाङा जि बाथ्राखौ बुंगासिनो दङ इसोरनि बोसोनखौ लाबोगासिनो दङ बेखौ बुजिदोंना बुजियाखै नोंथाङा 30 मिनिट इसोरनि बोसोन लाबोनो हागौ 40 मिनिट इसोरनि बोसोन लाबोनो हागौ 50 मिनिट इसोरनि बोसोन लाबोनो हागौ नाथाय खोनासंग्राफोरा बुजिदोंना बुजियाखै बेखौ थर खालामनांगौ जोङो बिथांमोना बुजिदोंना बुजियाखै आङो आंनि बायदि बुंलांबाय थागोन 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा बेबायदि होननानै बुंलांबाय थायोब्ला बियो मोजां बुंथिगिरिनि नेरसोन जानाय नङा दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर इसोरनि बोसोनखौ सोरबाया 20 मिनिटावबो बुंनानै गोदै रावै बुंनानै मेहेर गोनां खालामनो हागोन आशीर्बाद गोनां लाबोनो हागौ 30 मिनिटनि गेजेरावनो गोबां गोदै बाथ्रा बुंनो हागोन 40 मिनिटनि गेजेराव गोबां गोदै बाथ्राखौ बुंनो हागोन दा बेयावहाय सासे दैदेनगिरि सासे पास्टर इसोरनि बोसोन होग्राया बे टाइमखौ मोनथिनांगौ जे जोङो बेसेबां सम होयोब्ला खोनासंग्राफ्रा बरिंनेस जानाय नङा बानाय नङा जों जुदि 2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टा जुदि थाङोब्ला खोनासंग्राफोरा हयथ' निस्सय बाहैगोन दा बेवहाय बेखौबो थर खालामनो नांगौ दिनै जोंनि गेजेराव गोबां पास्टरफोर दैदेनगिरिफोर दङ जायफोरा गोलाव सम होयो खोनासंग्राफोरा रोंदोंना रोङाखै बेखौ थर खालामालाबानो गावनि मेसेजखौ फोजोबनायनिल' धान्दायाव थायो बे जाहैबाय कमन मिस्टेक्स बेनिखायनो जिबायदि बाथ्राफोरखौ बाहायोब्ला जि बाथ्राफोरखौ बुङोब्ला जि बोसोनखौ लाबोयोब्ला 20-30 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो हायो आरो बे बाथ्राफोरखौ खोनासंग्राफोरा जेन बुजिजोबो बेबायदि बाथ्रा बुंनो नाजानाया मोजां मस्ट इम्परटेन्ट ब्रैथि बाथ्रा आं बुंनो थांगासिनो दङ बे जाहैबाय गिर्जा न' सिंनि बाथ्रा नङा बे जाहैबाय बाहेरनि बाथ्रा गोबां मानसिफोरखौ जोङो फंसे बाथ्रा बुंनाय खोनायो धै जोंनि पास्टरा जोंखौ नायानो जोंनि पास्टरा जोंखौ माथोखौनो होलाङा माबायदिथाय
बेबायदि मोनसे सोदोबखौ जोङो खोनायो अनजाग्रा प्रियफोर that means बेनि गेजेरजों जोङो माखौ सोलोंनांगौ साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुं नट अनलि पास्टर साफ्रोमबो पास्टरफोरा बिसेसके जिहेतु आं पास्टरनि बाथ्राखौ लानानै फैदों लिडारफोरनि बाथ्राखौ लानानै फैदों दा बेवहाय पास्टर सोदोब बाहायनोसै नाथाय नट अनलि पास्टर साफ्रोमबो फोथायारिफोरानो बेबायदि जानो नांगौ जोङो जेब्ला लामा दंख्राफोराव सोरखौबा लोगो मोनो मण्डलिनि साफ्रोमबो बेक्तिफोरखौ जेब्ला जों लामायाव लोगो मोनलाङो जोङो राव होलांनो नांगौ बहा थांदों बहानिफ्राय फैखो जुदिअ जोङो माबा मोनसे जाहोनाव जों बेबायदि राव होनो हायाखै जोंनि खुगानि मिनिस्लुनाया एसे थानो नांगौ साफ्रोमबो लिडारफोरनियाव नाथाय जोङो गोबां समाव नुनो मोनो गोबां लिडारफोर दङ गावनि मण्डलिनि जि फोरजाफोर दङ मेन्दाफोर दङ बै मेन्दाफोरखौ राव होआ सिरि सिरि बारलाङो दा बेवहाय गोबां बेक्तिफोरा बुंनो गोनां जायो जे जोंनि पास्टरा जोंखौ नायानो जोंखौ रावखौनो होआ मुगैयोसो ना लाजि मोनोसो ना गाज्रि मोनोसोथाय होननानै बेबायदि सोदोबखौ खोनायो देट मिन्स देट इज पास्टरनि मिस्टेक दा बेयावहाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोर आनकि नट दैदेनगिरि साफ्रोमबो बिलिभार्सफोरा जोङो ख्रिस्टियानफोरा मा जानांगौ जोंनि मोखाङाव मोनसे सुइटनेसखौ लाबोनांगौ जोंनि मोखाङाव मोनसे मोजां एक्सप्रेसनखौ लाबोनांगौ जेब्ला जोङो बेजों बे लोगो मोनज्लायो माथो होलांनाय मा खबर बहा थांनाय बहा फैनाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो फंसे फंनैखौ होलांनो नांगौ बेजों बे माथो होज्लायनाय सोंज्लायनाया जाहैबाय मोनसे अनज्लायनायनि नेरसोन दा बेवहाय साफ्रोम लिडारफोरा बेखौ मावनो नांगौ साफ्रोमबो ख्रिस्टियान फोथायारिफोरा बेखौ मावनो नांगौ जों बेजों बे जेब्ला लामायाव लोगो मोनज्लायो बहाबा लोगो मोनज्लायो जोङो राव होज्लायनो नांगौ आरो मोनसे मिनिस्लु मोखांखौ दैदेनगिरि एबा पास्टरफोरनि बाथि गोरोन्थि बेनो जाहैबाय आं मोनसे सैथो जाथायनिफ्राय बाथ्राखौ बुंग्रोनो नागिरदों बे जाहैबाय सानसेखालि मोनसे मण्डलिनि फोथायारिया गावनि पास्टरनि बाथ्रा बुंदों सासे मानसिया बिथांखौ सोंदों नोंथांमोननि पास्टरालाय होननानै आरो बै समाव बिथांमोननि जिथु फोथायारि दङमोन बै फोथायारिया बुंबाय जोंनि पास्टरा बेबायदि प्रग्रामाव फैनो हाया नङा बेबायदि सेमिनाराव फैया नङा होननानै बुंबाय मानो बै बेक्तिया बुंबाय मानो फैया होननानै आरो बै फोथायारिया बुंनायसै जोंनि पास्टरा सिगारेट सोबो बिनि थाखाय फैनो हाया सिरि सिरि सिगारेट सोबनो उसुबिदा जायो नाथाय न'आव थाब्ला हले बियो न'आव सिरि सिरि सोबखोमायो गिर्जानि समावथ' सोबा दा बेवहाय बियो बेफोरबायदि सेमिनार प्रग्रामफ्राव फैनो हाया होननानै बै फोथायारि बुंनायसै अनजाग्रा प्रियफोर बे जाहैबाय पास्टरफोरनि दैदेनगिरिफोरनि माखासे मिस्टेक्स बेबायदि माखासे हुदाफोर दङ जायफोरा हुदा खालामनानै लादों गाज्रि हुदाफोर जेरै बे सोबनायनिल' बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों बे नङा बे सोबनाया जाहैबाय बिथांनि मोनसे नेगेटिभ पइन्ट जे पास्टरा सिगारेट सोबो बिनि थाखाय बिथाङा सेमिनाराव फैनो हाया बे जाहैबाय रियेल घटना नाथाय बेबायदिनो पास्टरनियाव माखासे गोबां गोरोन्थिफोरा सोरनियावबा थानो हागौ जेरैहाय पास्टरनि खुगानिफ्राय गाज्रि राव ओंखारनाय पास्टरा थांखु जाखोमानाय बिरि सोबखोमानाय गाज्रि खामानि मावखोमानाय माखासे बेफोरबायदि थानो हागौ गोबां पास्टरफोरनियाव माखासेफोरनियाव बेबायदि थायो जायनि जाहोनाव आं नोंथांमोननो सैथो बाथ्राखौ बुंनो हादों दा बेबायदि दङब्ला बेखौ साफ्रोमबो पास्टरफोरा नागारनो नांगोन जेरावहाय गावनि फोथायारिफोरानो बुंनो हायो गावनि मेन्दाफोरा बुंनो गोनां जादों जोंनि पास्टरा सिगारेट सोबनायखाय सेमिनाराव फैनो हायाखै होननानै दा बेफोरबायदिनो माखासे गोरोन्थिफोरा पास्टरफोरनियाव एबा दैदेनगिरिफोरनियाव थानोबो हागौ अनजाग्रा प्रियफोर बेफोर जाहैबाय माखासे मण्डलिफोरनि प्रेक्टिकेलि मोनबोनाय माखासे बाथ्राफोर जि पइन्ट्सफोरा जि बाथ्राफोरा गोबां सैथो बेफोरो सोलिनानै दंबाय थायो दा बेवहाय जोंनि दैदेनगिरिफोरा जोंनि पास्टरफोरा बे बिषयाव सांग्रां जानांगौ आरो जिखौ जों सुद्रायनानै लानो नांगौ बेफोरखौ सुद्रायनानै लानांगौ आरो जोङो सासे गोग्गो पास्टर आरो मोजां पास्टर आरो इसोरनि मोजां बोसोन होग्रा आखा फाखा बोसोन होग्रा जानो नांगौ दे अब्ला प्रियफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों हयथ' साफ्रोमबो पास्टर नङा गोबां फोथायारिफोर दङ दा जायफोरा जिखौ मोनदों जिखौ सोलोंदों बेबायदिनो जाथोंसै बेखौनो आसा मिजिंथिनानै बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आरोबाव खुलुमबावहरनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ